गामिनि नतसिपुर फेमिलिया ब्लाड केन्सार जादों। आं बेखौ सिकित्सा लागासिनो दङ। जोंहा जेबो राहा गैला। हा जि दोङो बेखौनो बन्द दोनजोब्बाय। जेनेबा फानदोबो हामजासे नायजानो लुगैदों। हा गैला। जि हा दङ, जि बायदिसिना दङ बेखौबो फानजोब्बाय। बेखायनो जि गरसे जायो रायजोफोरा एसे मदद खालामो नामा। आं सरकारखौ खावलायनो सानो बे अनसुंथाइ होनो थाखाय। बे गामिनि मुङा जाबाय नतसिपुर आरो जों एक्सुवेलि पमाफोथार रायजोदो दङ। मेन काहिनियानो जाबाय जोंहा नैबे बिदा, आंनि बिदा जायो दे बियो। बेनि बिसि किरन बर'। बेनि बिसिया दिनैनिफ्राय मथा मथि 1 बोसोर सिगांनो मोनसे बेरामाव गोलैना दङमोन। अब्ला नायनाय मोनबाय जि जोङो बे बेरामा थारमाने केन्सार मतलब ब्लाड केन्सारसो, बेलेग केन्सार नङा आरो। बिनिनो इसोरो ट्रिटमेन्टखौ लाबाय। लायै लायै दिनै थारमाने इसोरो 14 दिनावनो इसोरनि माबाया थैया ट्रेन्सलेट जानांगौ, थारमाने सोलायनांगौ आरो ना। अब्लासो मानसिखौ बे बेमारिखौ लाखिनो हागोन आरो होमब्लासो ट्रिटमेन्टआ सोलियो। अब्ला बे जा बे बडेगाया दिनै गावनि जिखिनि बियो हानायमानि दोननानै बियो दिनै नायदोंमोन। नायनानै दिनै आखाइ सुस्र'नाय रखम जाबाय बिथाङा। आखाइ सुस्र'बाय माने बिथांनियाव थारमाने धोन दौलतआनो गैला। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन गासैनावबो आं आखाइ खबजना बुंहरो, जिखिनि हायो आरोना नैबे बिथां रन्जन बर'नि बिसिखौ एसे मोजां लामायाव आरोबाव लाबबावनो थाखाय नोंथांमोना जि हायो थाइसे थाइनै जेन अनसुंथाइ होगोन होननानै आं गामिनि जानानै नोंथांमोननियाव गाबहरबाय आरोना।